एबारनि UPSC प्रिलिम्सखौ सोर होनो सानदों सोरबाफोर दंबा सासे सानै साथाम अल द बेस्ट जाहैबाय जायखिया ओमफ्राय स' प्रिलिमिनारि स्टेजाव मोननै पेपार जायो जेनेरेल स्टाडिज पेपार होनो बेनो मेन पेपार जायो बेहाय 100टा कुइशन्स ओमफ्राय 200 मार्क्सनि जायो 100टा कुइशन ओमफ्राय each कुइशना 2 मार्क्स केरि खालायो 2 मार्क्स ओमफ्राय 200 मार्क्सनि जायो टोटल So general studies paper main paper nile qualifying paper होनो बेखौ civil service aptitude test aptitude test behind maths English is a reasoning but गासिबो basic level basic 10 level ल जेबो बिदि higher advanced level नङा basic 10 level ल ओमफ्राय बे qualifying nature जायो बेहाय नों 33% of the marks score खालामनांगौ 33% of the marks बेबो 200 marks नि जायो 200 marks ni so 33% by around 68 जायो बेना मोननांगौआ 200 of 68 around मोननांगौ जायो बेना बेसे डिटरमाइन खालायो बेना कट अफआ एवरी इयर सोलायो एवरी इयर चेंज जायो एबारनि कट अफआ जेनेरेलना around 98 मोन out of 200 जोंना ST ना 82 मोन कट अफआ so every year change जायो बेनि सिगांहाय general 104 मोन ST ना 96 मोन so एबारनिखौबो जों जेबो बुंनो हाया मा जागोन so कट अफ जों जेबो नायनाङा every year change जाखायो मेन बे प्रिलिमिनारि एग्जामाव बिसोर मोननैनि जायो 2 आवर्स 2 घन्टानि जाजोबो मोननैबो 2 आवर्स बेबो 2 आवर्सनि फुं बेलासि जायो ओमफ्राय बेनि उनावहाय नों प्रिलिम्सखौ होबा around 40 days नि उनाव नोंना रिजाल्टआ फैयो रिजाल्टआ फैनानै नोङो 3 months से नङा 2.5 around 3 months से नोङो मेन्सनि थाखाय ग्याप मोनो फरायनो दा मेन्स आरो नैबे सेकेन्ड फेज आरो बेनिफ्रायसो स्टार्ट जायो UPSC नि मेन माबाया नैबे फरायगासो मेन्सआसो गासिबो खालायजोबो नोंनि रेंक लाबोनाय नोंनि मेरिट लिस्टआव लाबोनाय नैबे मेन्सनि फरायगासो होननो थाङोबा प्रिलिम्सआबो मोनसे क्वालिफाइंसो कि मेन्स लिरनांगौ होननानै स' मेन्सआसो मेन्सआव दा मेरला माबा दङ डिफरेन्ट साबजेक्ट्सफोर दङ टटेल 9 पेपार्स जायो टटेल बे मिलायनानै 9टा पेपार दङ नैबेखौथ' मिथिखायो अबजेक्टिभ इन नेचार माल्टिपल चॉइस कुइसन थायो बे साबजेक्टिभ इन नेचार साबजेक्टिभ माने जोङो बे सेमिस्टार एग्जामाव बेसेबां गोलाव एन्सार लिरो बे बिदि जाजोबो ओमफ्राय फरिखानि माबाया मारै जायो सानसेयावनो एबारहाय जोंना 28 सेप्टेम्बराव जादोंमोन 2018 आव स्टार्ट जादोंमोन 28 29 30 ओमफ्राय 1 सानब्रै कन्टिन्यूअस नो रेस्ट एवरी डे विदाउट ब्रेक जायो फरिखाया बेहाय फुं बेलासि 9 to 12 ओमफ्राय 2 to 5 एग्जाम जायो स' बे जोंनि बे मेन्स वीकआ अलमोस्ट जोबोद मेन्टेल टर्चार बे माबा बायदि जायो माने मा बुंबावनो बिराद गोरा मोनो बे वीकखौ माला थांगोन बाट थाबानो थाङो स' ओमफ्राय बिदिनो साननै सानथामसो नङाबा एबार जोंहा एसे गोबाव गेप मोनदोंमोन 4-5 days गेप मोननायनि उनावहाय माखासे मोनसे पेपार दंबावो अप्सनेल पेपारा फोजोबदोंमोन 6th आव जोबदोंमोन एबार बिदिनो जायो फरायनाया लकेल जाजोबो गासिबो स' नायनो थाङोबा स' मेन्सआव GS पेपार होननाय फैयो जेनेरेल स्टाडिज पेपारा मोनब्रै रोखोमनि थायो मोनब्रै पेपार जायो GS पेपारा दा नैबे GS1 जेनेरेल स्टाडिज पेपार 1 होननाय जायो बे जेनेरेल स्टाडिज पेपार 1 आव साबजेक्ट्सफोर थायो ओमफ्राय बेखौ स्टैटिक पेपार होननाय जायो बेहाय स्टैटिक डायनामिक माने जोङो UPSC नि टार्मआ जाहैबाय स्टैटिक माने अबेहाय बांद्राय कारेन्ट एफेयार्स रिसेन्ट डेभेलपमेन्ट्सफ्रा फैया बे अबेहाय बे लेखानि एसे फैयो बांसिन स' GS1 आव नोङो हिस्ट्री थायो हिस्ट्रीनि गासिबो वर्ल्ड हिस्ट्री एन्शियन्ट हिस्ट्री आर्ट एन्ड कल्चर इंडियन हिस्ट्री मडार्न हिस्ट्री गासिबो फैजोबो बेहाय सिलेबासा पास जायो बेनि उनावहाय जिअग्राफी फैयो जिअग्राफीआव नोङो वर्ल्ड जिअग्राफी इंडियन जिअग्राफी फैजोबो बेनि उनावहाय नोङो ससियोलॉजी दङ बेबो इंडियन ससियोलॉजी वेस्टार्न ससियोलॉजी फैयो
So बे होननो थाङोबा एसे स्टैटिक पेपर हाई स्कोरिंग जायो बे पेपरा बेहाय स्कोर खालामनो मोजां जायो ओमफ्राय बेनि उनावहाय जेनेरेल स्टाडिज 2 पेपर जोबोद क्रुशियल पेपर बे जों दा एडमिनिस्ट्रेशनाव मा सालायगोन बेनि नलेजजों सालायजोबगोन बेहाय नोङो पलिटिकल साइन्स फैयो पलिटिकल साइन्स गभर्नेंस पब्लिक एडमिनिस्ट्रेशन ओमफ्राय इंटरनेशनल रिलेशंस होननाय फैयो IR होननाय so बे पेपरा GS2 पेपरा अलमोस्ट होननो थाङोबा 70 to 80% पेपरानो डायनामिक जायो माने 70 to 80% आनो कारेन्ट अफेयार्स जायो नाथाय आजिखालि एसे नायनो थाङोबा एसे कनसेप्चुअल टेक्सटबुक बेस्ड फैगासिनो दङ ओमफ्राय बेनि उनावहाय GS3 पेपरा डाइभार्स जायो डिफरेंट टपिक्स दङ जोबोद डाइभार्स बे पेपरा इकोनॉमिक्स फरायनो मोनो बेहाय बेनि उनावहाय इंटरनल सिक्योरिटी होननाय दङ इंटरनल सिक्योरिटी डिजास्टर मैनेजमेंट एनवायरनमेंट ओमफ्राय साइंस एंड टेक्नोलॉजी तो नुनो थाङो कि बे पेपरा जोबोद डाइभार्स होननानै इकोनॉमिक्सआ अबेहाय इंटरनल सिक्योरिटीयावहाय डिजास्टर मैनेजमेंटआवहाय होननानै टाइम लायो बे पेपरखौ फोजोबनो नङा फरायनो एसे जेनेरेल स्टाडिज 4 नैबे एथिक्स पेपर होनो जेनेरेल स्टाडिज 4 को एथिक्स पेपर होनो एथिक्स माने मोरल साइन्सआनो जाहैबाय बे पेपरखौ लाइटली लायो मानसिफ्रा नाथाय बे पेपरा माने ट्रिकी जायो होननो थाङोबा आं दा ऑडियंसआव व्हाट इज हैप्पीनेस होननानै सोंबा नङाबा व्हाट डिस्क्राइब्स योर हैप्पीनेस होननानै सोंबा नोङो 150 200 वर्ड्सआव नोंखौ एक्सप्रेस खालामनो लिरनो खस्थ' मोनगोन जानो हागौ नाथाय बेना टपिक्सफ्रा बिदिनो अनेस्टी इंटीग्रिटी बेफोरनि मोरल साइन्स जोङो जेरै फरायनो मोनो बे मोरल साइन्सनि बागै फैयो नाथाय कुइसन्सफ्रा ट्रिकी फैयो एसे ओमफ्राय नोङो बे जायगायावनो साननांगौ फरायनानै एग्जाम हलावनो इनस्टेन्टलि साननांगौ बांसिन बिदि कुइसन्स फैयो थ' बे मोनसे पेपर ओमफ्राय नैबे पेपरा UPSC फरायनायाव सबसे इम्पोर्टेन्ट होननाय जायो ऑप्शनल पेपर आं बेहाय एसे डेडिकेट खालामनोसै एसे गोलावै बुंसै आं बे पेपरनि बागै आंनि ऑप्शनल पेपरा सोशियोलॉजीमोन नोंसिना ऑप्शनल पेपरा आलादा जानो हागौ इन्ट्रेस्टआ आलादा जानो हागौ सोरबा गावनि ग्रेजुएशन साबजेक्टखौनो लायो सोरबा पलिटिकल साइन्स इकोनॉमिक्स जेरै सारा होनलांदों नङाबा सोशियोलॉजीयावनो नङाबा इंलिश लिटरेचार बर' लिटरेचार सोरबा लादोंबा नों लानो हायो बेहाय गावनि गोसोजों स' सोरबा गावनि ग्रेजुएशन साबजेक्टखौनो लायो नङाबा मास्टार साबजेक्टखौ लायो जोंना आं बे साबजेक्टखौ माने चुज खालाया होनबा बे साबजेक्टआ जोङो इंजिनियरिं बेकग्राउन्डनि जायो ओमफ्राय जोंना इंजिनियरिं साबजेक्टआ 8 सेमेस्टार जायो दा 8 सेमेस्टाराव जोङो अलमोस्ट 4-5 monthsआव कभार खालामनो जोबोद खस्थ' जायोमोन इंजिनियरिं साबजेक्टसफोरखौ नङाबा पियर साइन्स साबजेक्टसफोरखौबो एराउन्ड 8-10 माससो लानाय जायो स' एसे गोलावैनो जायोमोन ओंखायनो बेफोर मा जायो सिलेबासआ एसे कम्पेक्ट थायो ओमफ्राय माबानो नों फोजोबनो 4-5 मासावनो नों फोजोबनो हायो बेनि सिलेबासखौ ओमफ्राय बे साबजेक्टआबो इन्ट्रेस्टमोन आं दा ऑप्शनलनि जाय ऑप्शनल लागोन आं बिसोरखौ बेखौनो बुंनो सानदों कि नों ऑप्शनल जेला सेलेक्ट खालायो बेनो नोंनि UPSCनि सबसे गिदिर डिसिजन लागोन होननानै नोंनि ऑप्शनलानो नोंखौ IPS बा IAS जागोन IFS बा IPS जागोन नङाबा नोंखौ रैंक लिस्टआव लाबोगोन नङाबा नोंखौ केडारा सोलायगोन बेनो जाजोबो बिकज मा जायो बेहाय नोङो बे मोननै पेपार जायो 250 each स' 500 मार्क्सनि जायो स' 500 मार्क्सआव आङो एबार ससियोलॉजीआव 315 मोनदोंमोन दा 315आ मोजां मार्क्स 300 एबाबा जोबोद मोजां मार्क्स जायो एबारनि टपआ ससियोलॉजीआव 329 थांदोंमोन स' आङो टप 5आवनो दङ अल इन्डिया बे माबायाव ससियोलॉजीआव ओमफ्राय मा जायो नों 315नि 500नि आन्डाराव आउट अफ 500आव 315 मोनबाय मोननै पेपारजों 2 पेपारजों बेसेबां मोनबाय नों जेनेरेल स्टाडिजआव मोनब्रै पेपाराव 4 पेपार्सआव नोङो मोनथारबाबो मैक्सिमम 110-120 थाङो नोंना मोनसे पेपाराव स' आं एभारेजलि 100 लायोबा सपोज 400 आउट अफ 1000 स' नों नायदो दा प्रपोर्शना
315 out of 500 ओमफ्राय 400 ओमफ्राय 1000 so proportiona नैबेना बिराद मोजां जायो so नंखायनो नोंसोर optional पेपाराव जोबोद मोजां स्कोर खालामनानै नोंसोर बे माबाखौ बे फरिखाखौ साक्सेस जानो हायो बेहाय नोंना मार्क्सआ बांद्राय ओंखारा बांद्राय बुरजा फैया maximum 250 आव टपार्सफोरनाबो नायनो थाङोबा एबारहाय एसे खमसो जाबावदों 105 110 ल' थांदों ओमफ्राय नों ऑप्शनल पेपाराव मोनसे पेपारावनो आंना सोशियोलॉजीआव पेपार 1 आव एबार आङो 171 मोनदोंमोन आउट अफ 250 ओमफ्राय पेपार 2 आव 146 मोनदोंमोन आं 146 मोनदोंमोन सो 144 मोनदोंमोन सो नायदो नों मोनसे पेपाराव 171 स्कोर खालायनाया माने जोबोद मोजां जायो नों जेनेरेल स्टाडिजआव अराउन्ड 100 110 स्कोर खालायबा नंखायनो बे ऑप्शनल पेपारखौ मोजाङै चुज खालायथारनांगौ ओमफ्राय आं बेखौबो होननो सानो कि ओरैजों चुज खालायनाङा कि लास्ट इयारहाय जिअग्राफिया नङाबा पलिटिकल साइन्सआ जोबोद हाई मार्क्स मोनदों 300 नि एबाव थांजोबदों स' आंबो बे पेपारखौनो लागोन होननानै बे ऑप्शनखौनो लागोन होननानै बिदिजों थांनो नाङा एभ्रि इयार सोलायो एबारहाय ससियोलॉजिया मोजांबाबो नेक्स्ट इयार खमबो जानो हागौ नों ओरैबायदि सेलेक्ट खालायनांगौ कि नोंना बे साबजेक्टआव इन्ट्रेस्ट दं सोरबा आं माने जाय ग्रेजुएसन लाखाबाय बेफोरखौथ' टारगेटआ बिसोर नङा जाय आलदा साबजेक्ट लानो लुबैदों गावनि ग्रेजुएसननि बाहेरा बिसोरखौसो आंना मेन टारगेटआ जेरै आं बायदि केन्डिडेटमोन स' बिदिनो ऑप्शनलाव आं मा खालायगोरा आं जेला बे साबजेक्टखौ सेलेक्ट खालायदों आं फार्स्ट सिलेबासखौ नायगोन सिलेबासखौ नायबाय बे सोशियोलॉजिनिखौ बिदि सिलेबास बिदि टपिक्स दं होननानै ओमफ्राय लास्ट 4-5 इयार्सनि 4-5 बोसोरनि आङो कुइसन पेपारखौ दिहुनबाय कुइसन पेपारखौ दिहुननानै आं नायबाय एनालाइज खालायबाय कि आङो बेसेबां कम्फर्टेबल होननानै बे साबजेक्टजों बे टपिक्सफोरजों आं बेसेबां कम्फर्टेबल आं बेसेबां फेमिलियर होननानै होमबा मोनथिनो मोनबाय कि आं अबेबा टपिक्सफोरखौ आं मोनथिखायो होननानै ओमफ्राय बेखौ आं फरायनो मोजां मोनलांगोन होननानै स' आं बेखौनो ओंखायनो बिदि लानाय जादोंमोन ओमफ्राय आं बेखौनो साजेस्ट खालाय बिदिनो ला होननानै सोरबाफोर आलदा साबजेक्ट लानो लुगैदोंबा नोङो लास्ट 4-5 इयार्सनि कुइसन पेपारखौ थिखांदो नोङो बे साबजेक्टनि सिलेबासखौ नायदो ओमफ्राय एनालाइज खालामदो नों मा मोजां मोनो होननानै मोनब्रै मोनबा साबजेक्ट लाबोदो एन्थ्रपलजि ससियोलॉजि पलिटिकल साइन्स बेसेबांखि साबजेक्ट दङ कम्पेयार खालायजोबनानै नोङो फाइनाल डिसिजन लादो बेनो सबसे गिदिर डिसिजन जागोन नोंसिना UPSC लाबा ऑप्शनल पेपारानो सबसे गिदिर डिसिजन जागोन ओमफ्राय बिदिनो आं ऑप्शनल पेपारनि बागै होनबाय दानिया आं नैबे लैंग्वेज पेपारा क्वालिफाइंग पेपार जायो स' बेहाय लैंग्वेज पेपाराव मोनसे इंग्लिश फैयो इंग्लिशआ कम्पालसरी बेखौ बयबो लिरनांगौ बे 300 मार्क्सनि जायो 300 मार्क्सनि around 25% of the marks नों स्कोर खालायनांगौ 300 आव 25% ल' बे क्वालिफाइंग ल' बे पेपारा लैंग्वेज पेपारा नोंनि मार्क्स टेलियाव काउन्ट जाया बेखौ गोसोआव लाखि मार्क्स टेलियाव काउन्ट जाया खालि नैबे 1 2 3 4 ऑप्शनल पेपाराल' काउन्ट जागोन नैबे काउन्ट जानाय नङा खालि बे क्वालिफाइंग नेचारल' ओमफ्राय बेनो सेकेन्ड पेपारा मोनसे MIL पेपार थाबाय 8 शेड्यूलनि बेसेबांखि लैंग्वेजेस दङ बेसेबांखि साबजेक्टसफोर दङ बर' एसामिस हिन्दी माबा लायो बेखौ लादों आं बर'खौनो लानाय जादोंमोन बेहायबो एखे 300 मार्क्स 25% जेबो नङा बे बांद्राय गोरा फैया बे बेसिक 10 लेभेलानो फैयो दहाय सारा होनलांदों कम्प्रिहेन्सन प्रेसिस राइटिं बिदिनो फैजोबो बांसिन स' बेखौ माबा नाङा बे फाइनालि काउन्ट खालाया बाट बेखौबो लाइटलि लानाङा प्रेक्टिस खालायनांगौ प्रिभियास इयारनि कुइसन्सफोरखौ लानानै प्रेक्टिस खालायनांगौ बेखौबो नों क्वालिफाइं पेपारखौ स' नायनो थाङोबा बिसोर मोनब्रै 6 साबजेक्ट्स ओमफ्राय बावदोंसो मोनसे दंबावो एसे पेपाराबो मोनसे पेपार जायो नोङो मोननै एसे लिरनांगौ जायो 2 एसेस इच एसेया 125 मार्क्स 125 मार्क्सनि जायो स' बेबो 250 मार्क्सनि जायो मोननै एसे लिरनांगौ ओमफ्राय स' नायनो थाङोबा टटेलि नोंना 7टा पेपार्स दं जाय बे नोंना फाइनाल लिस्टआव काउन्ट जागोन 7 पेपार्सआव होमबा नोङो टटेल 1750 जाहैबाय टटेला मेन्सनि थाखाय 1750 मार्क्स आउट अफ माने टटेल मेन्सआ 7 पेपार्सआव 1750 इन्टारभिउआ जाहैबाय बेबो मोनसे
जोबोद क्रुशियेल होनजायो इन्टारभिउखौबो सोरबा सोरबा इन्टारभिउआव जोबोद एकदम हाई मार्क्स स्कर खालायनानै IRS मोनदोंबा रेंकखौ बारायनो हायो बिदिनो जाहैयो इन्टारभिउआ होननो थाङोबा बांसिन मार्क्सनि जायो दासिमबो गासिबो 250 मार्क्सनि जाजोबदों बे 275 मार्क्सनि जायो इन्टारभिउआ स' 275 नि ओमफ्राय आं इन्टारभिउनि बारै एसे बुंनो सानसै आंनि एक्सपिरियेन्सखौ इन्टारभिउ UPSC नि इन्टारभिउआव मोनसे रं पारसेपसन दङ मानसिफोरना सोरबा सोरबा आं मानसिफोरखौबो दाय होआ बे ससियेल मिडियानि साइट्सफोर अबावबाफोर बिसोर फल्स इनफरमेसन स्प्रेड खालायो कि बिदि कुइसन सोङो बिराद कमप्लेक्स कुइसन सोङो होननानै नाथाय जेबो बिदि गैया UPSC नि इन्टारभिउखौ पार्सनेलिटि टेस्टसो होननाय जायो स' बे पार्सनेलिटि टेस्टआ मोनसे मिनिं दङ बेखौ भाइभा भइस होना अरेल होना मोनसे पार्सनेलिटि टेस्ट होनो बे नङा कि नोंना इंलिशआ बिराद हाइ फाइ जानांगौ नों बिराद इंलिश गोरों जानांगौ होमबासो नोंना इन्टारभिउआ मोजां मार्क्स मोनगोन होननानै नोङो मोनसे बेसिक लेभेलनि इंलिशखौ रोंनानैनो नोङो मोनसे पेनेलनि सिगाङाव बुंनो गावनि पइन्ट्सफोरखौ बुंनो हाबानो जेबो प्रब्लेम गैया नों मार्क्सखौ मोजांखौनो स्कर खालायगोन नुनो थाङो कि जोबोद माने पुअर बेकग्राउन्ड्स ओरै UP बिहार बा साउथनिफ्रायबो फैनाय दङ बिसोर इंलिशनि एकदम माने बेसिकल' रोंगौ नाथाय बिसोर बुंबाय कि इन्टारभिउआव बिसोरना मार्क्सआ मोजां फैयो होननानै इन्टारभिउआ आरो बेबो नङा कि नोङो इन्टारभिउआव कुइसन सोंनायखौ हायाबा नोंना मार्क्सआ खम फैगोन होननानै The number of questions which you have answered wrong doesn't determine your marks in your interview. बेखौ गोसोआव ला आरोखि इन्टारभिउआ होननो थाङोबा ओरैनो UPSC नि माबायाव होननाय जायो कि नोंना इन्टारभिउआ फेक्ट बेस नङा नलेजनि कुइसन सोंनाय जायोबा साननानै लानो नोंना इन्टारभिउआ नों एन्सारफोरखौ हाजोबदोंबाबो नोंना इन्टारभिउआ मोजां थाङाखै होननानै नोंना इन्टारभिउआव नोंनि अपिनियन सोंनाय इस्युखौ मारै हेन्डेल खालामनांगौ बेखौ सोंनाय नोंनि भिउ पइन्ट्सखौ मोनथिनाय बिदि इन्टारभिउ थांबा नों सानदों नोंना मार्क्सआ मोजां फैगोन होननानै नोङो बेखौ गासिबो एन्सारखौ होनो हाजोबाबाबो नोङो मोनसे मोननै आउटस्टेन्डिं एन्सार होबा नोंना इन्टारभिउआव मार्क्सआ जोबोद मोजां जायो दा आंनाबो बिदिनो जादोंमोन इन्टारभिउआव साबा थायो सासे चेयारमेन ओमफ्राय ओरै सानै थायो ओरै गल सेमि सार्कोलनि जायो ओमफ्राय आंखौ आंनि रिजननि बांसिन आंनि रिजननि बारै सोंदोंमोन दा आं आसामनिफ्राय दङ आंखौ बांद्राय बर'नि बारै बांद्राय सोंनाय जायाखैमोन बर' नङाबा बड'लेण्डनि बारै बांद्राय सोंनाय जायाखैमोन बांसिन आसामनि सोंजोबनाय जादोंमोन ब्रह्मपुत्र आसाम नेशनेल पार्क काजिरङा बेफोरखौ इस्यु बांलादेश इस्यु बेफोरखौ बांसिन सोंनाय जादोंमोन ओमफ्राय बे नर्मेल फ्रेन्डलि इन्टारेक्सनमोन आंना चेयारपार्सना जोबोद मोजांमोन बे हाबजेननिफ्रायनो मिनि मोजाङै लानाय जादोंमोन आंखौ माने मार्क्सआबो आंना गाज्रि फैयाखै आं 171 स्कर खालायदोंमोन इन्टारभिउआव ओमफ्राय बिदिनो फ्रेन्डलि इन्टारेक्सन जेबो बिदि गाज्रि मोनसे नेगेटिभ एटमस्फियार जेबो क्रिएट खालायाखै मोनसे गाव फ्रेन्डलि रायलायनाय बादि लोगो बादिनो मोजाङै आंनि भिउ पइन्ट्सखौ मिथिनो लुबैदों स' बिसोरनो जोंनि नलेजखौ अलरेडि प्रिलिम्स ओमफ्राय मेन्सआव सोंजोबखाबाय स' इन्टारभिउआव बिसोर मा नायो नोंनि पार्सनेलिटिया मा नोङो फिउचाराव नोङो DC SP जाबा नों मारै हेन्डेल खालायगोन मारै प्रब्लेमफोरखौ सल्भ खालायगोन नोंना मा साजेसन्स दं बिसोरखौसो नायो नोंना पार्सनेलिटिया मारै होननानै अभारअल पार्सनेलिटिखौसो बिसोर जाज खालायगोन नोङो एन्सार हाया बेफोरजों जेबो जाज खालाया बिसोर बेखौ मिथिनानै ला आरो जेबो बिदि कमप्लिकेटेड कुइसन सोङा नोंखौ इस्यु बेस्ड कुइसन सोंगोन ओमफ्राय नोङो बेहाय बेलेन्स एन्सार होननांगौ जायो नोङो पलिटिशियान नङा नालाय जोङो मोनसे बिउरोक्रेटसो जागोन स' अबेबा इमसनेलि एटाच एन्सारबाबो जों बेखौ बेलेन्स होनानै मोनसे प्रेजेन्ट खालायनांगौ जायो दा अबेबा जिनिसफ्रा जोंना इमसनेलि एटाच जानो हागौ जोंनियावनो मेरला दङ टपिक्सफोर इमसनेलि जोङो बुंफ्लांनो गोसो जायो नाथाय एसे माबानानै लानांगौ एसे बेलेन्स पजिटिभ नेगेटिभ प्रस एन्ड कन्स गासिखौबो प्रेजेन्ट खालायनांगौ जायो गावहा ओमफ्राय फाइनालि मोनसे स्टेन्ड लानो हाबानो जाबाय स' इन्टारभिउआव बिदिनो जायो दा इन्टारभिउआवबो आंना ओरै सोंदोंमोन आंखौ कि जोङो एखमबा
एफा बुरजा लेखा फरायनोसै एफा बुरजा सिलेबास फरायनोसै ओमफ्राय सिम्पोल जिनिसखौ जों बावनोसै बेखौ गोसोआव लाला जों माने गोसोआव थाबाबो एखमबा स्ट्राइक खालायला फार्स्ट इन्स्टेन्टआव दस्रा कमप्लेक्स नङाबा गोरासिनखौसो गोसोखांहरगोरो आंखौ सोंदोंमोन कि आसामनि मोनथाम जिनिस बुं जे नोङो दुनिया बर्ड नङाबा आसामाव दस्रा स्टेटआव मोनथिनो मोनो होननानै बे आसामखौ नाम लाबा बे मोनथाम जिनिसखौ मोनथियो होननानै ओमफ्राय आंनाव फार्स्ट आंनि गोसोआव फैबाय आं मुगासिल बुंबाय ओमफ्राय रिलिजियस प्लेसेस बुंबाय आं कामाख्या दङ होननानै ओमफ्राय नेशनेल पार्क मानास वाइल्ड लाइफ सेन्चुरि काजिरङा बुंबाय माने ओमफ्राय सासे लेडि मेम्बारमोन बे आंखौ होनबाय मिनिबाय बे आंखौ नायनानै मिनिबाय कि नोंथ' सबसे अबभियास नङा सबसे सिम्पोल जिनिसखौनो बावबाय नोंथ' बुङाखसैनो होननानै एफा गोजौ खोथा बुंबाय नोङो एफा मुगासिल मासिलसो बुंबाय नोङो अबे दैलि नों नुनो थाङो अबे सबसे नोंनि मेगनाव दादा नोंसोर आसामाव बेखौनो माबाबाय थायो बेखौनो नों मारै बावखो होननानै ओमफ्राय होनबाय कि बे नों टि साहाखौ मारै बावखो होननानै आसामा मानि थाखाय फेमास साहानि थाखायसो फेमास नाथाय जोङो एफा बिदि फरायला माने दस्राखौसो सानहरनानै जोङो सबसे अबेखौ जों लोंबाय थायो बेखौनो जों बावबाय आरोखि स' बिदिनो जायो दा बे प्रेजेन्स अफ माइन्डखौ नायो स' बिदिनो प्रेजेन्स अफ माइन्ड मोजां थानांगौ दा बेहाय आंना नेगेटिभ ना पजिटिभ इम्प्रेसन थादों बेखौथ' आं मिथिला जायखिया बेनो आंना इन्टारभिउनि एक्सपिरियेन्सआ बेनोमोन बांसिन बिदिनो रिजन स्पेसिफिक सोंनाय जादों बांसिन ओरै बांलादेश आसाम बांलादेशनि प्रब्लेम नङाबा ओरैहाय ब्रह्मपुत्रआव मानो फ्लाड जायो बिरादनो आसाम बेलियाव ब्रह्मपुत्र बेलियाव मारै फ्लाड जायो नों डिसि जाबा नों मा खालायगोन ब्रह्मपुत्रआव फ्लाड जानायखौ नों मा स्टेप्स लागोन बिदि बांसिन सोंनाय जादोंमोन आं मोजां मोनदोंमोन जोबोद मोजां मोनदोंमोन आं इन्टारभिउ जोबखांनानै गोजोननाय मोनदोंमन आंना इन्टारभिउआ मोजाङैनो थांबाय होननानै स' बिदिनो इन्टारभिउ फिसआबो स' इन्टारभिउजों टटेल लाफानानै एराउन्ड 2025 जाहैबाय टटेल मार्क्सआ 2025 नि जायो नोंसोर एबारनि मार्क्सखौ नायोब्ला एबारनियाव एराउन्ड 100 मार्क्सनि डिफारेन्स 100 मार्क्सनि डिफारेन्सआ जोबोद गिदिर खोथा डिफारेन्स जाहैयो रेंक 2 निफ्राय लानानै रेंक 100 ओमफ्राय 200 सिम 1 मार्क 2 मार्क 3 मार्क्स 5 मार्क्सनिल' डिफारेन्स दङ ओरैबायदि माइन्यूट आरोखि ना आंनि रेंकआव आंनि 429 रेंकआव 426 निफ्राय 430 सिम एखे मार्क 975 जों सानना नायदो नोङो मोनसे मार्कआ माबा मोनब्रै रेंक मोनबा रेंक माबा जाहैबाय स' ओरैबायदि माइन्यूट डिफारेन्स जायो नों एखमबा 1 मार्कनि थाखाय गालांनोबो जानो हागौ आं जेला मेन्सआव पास जायाखैमोन होमबा आं 20 मार्कनि थाखाय गालांदोंमोन स' बेनो आरोखि बे UPSC आव 1 मार्कआबो ओरैबायदि मुल्य गोनां नोङो सासे IPS जों IAS जों 1 मार्कल' डिफारेन्स जायो ओमफ्राय बे IPS दा बेखौ उपाय गैया नों माबानांगौ जाहैबाय सोरबा प्रिफारेन्सआनो जेरै बे सारा दहाय फैनाया IPS खौनो लाखायो सोरबा IFS खौनो प्रिफारेन्स होखायो ओमफ्राय बेनो दा आं अभारअल पार्सपेक्टिभखौ होबाय UPSC निखौ बिदि पेटार्ननि जायो होननानै दा बेनो नोंसोर आंनिबाथ' आं बेखौनो गोसो जायो कि लासै लासैनो जोंना बे माबाफ्राबो बे लाइनाव एडमिनिस्ट्रेसन लाइनाव हाबलांगोन UPSCल' नङा APSC आवबो मोजां खामानि सोलोंनो हायो मोजां खामानि मावनो हायो नों गावनि ससाइटिनि थाखाय कन्ट्रिबिउट खालायलांनो हायो ओमफ्राय दा बिदिनो बे जोंना फरायसालिफ्रा लासै लासैनो बे थांखिखौ लानो गोसोबा नाजालांगोन होननानै ओमफ्राय माबाफोर डाउट दंबावोबा माबा दंबावोबा आं दा नोंसिनिफ्रायनो सोंजानो लुबैदों नोंसोर अडियन्सनिफ्रायबो सोरबाफोर एनि डाउट पार्सनेल लेभेल प्रफेसनेल लेभेल एनि डाउट माबाफोर डाउट दंबा अन्नानै नोंसोर आंनाव सोंखादो सोरबा सोंग्रा दं
10 मिनिटनि गेजेरावनो साफ्रोमबो फरायसाफ्रा सोंनांगोन सोंथिखौ डाइरेक्ट कुइसनखौ सोंनो हागोन Hello, sir. Sir, my question is that UPSC, we see that syllabus is such huge, means, and then just point to touch kalam like how to start and maximum like start from concept, basics building. So doubt is that like basics building, how to start that, from which book to start and how to start, and apart from that, like such a huge syllabus and like most of the time like covers us and so like what do you think that how much time is required to cover the maximum of the syllabus? So yeah, that's the most obvious question, and I'll buy some time on it. So how to start, right? How to start? Even I face the same situation. I'm within the situation face kalman ki mari start kalna nane. Nang mari start kalna da nang recently result angkarbai. Abai da जोबोद नोङो युट्युबाव टपार्सफोरनि भिडिअ मोनगोन रेंक 1 रेंक 2 नि गासिबो टपार्सफोरनि भिडिअ मोनगोन बिसोर गावसिनि एक्सपिरियेन्स शेयारिंखौ मोनगोन ओमफ्राय नोङो अबावबा माबाफ्रा मा खालायो अबावबा कोचिं साइट्सफोर दङ ओमफ्राय आं मोनसे साजेस्ट खालायनोसै आरोखि नोंखौ भिजन IAS होननाय मोनसे साइट दङ नोङो बे युट्युबनि बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायना ला ओमफ्राय बिसोर साबजेक्ट एक्सपार्ट्सफोर दङ बिसोर मा खालायो how to prepare for civil services about 2020 ni बिसोर थख' prelims ni prelims आव मारै फरायनांगौ every prelims आव बे subject economy polity geography आलदा भिडिअ बानायनानै नों मारै स्टार्ट खालामनांगौ बेखौ बुंखायो ओमफ्राय बिसोर माने एक्सपिरियेन्स टिचारखा आंबो बिसोरनि साजेसनखौ लानानै फरायबोनाय आरोखि ओमफ्राय दा गासिबोनि दंखायो प्रिलिम्सनिबो दङ मेन्सनि दङ मेन्सआव नों दा आर्ट अफ एन्सार राइटिं होनबानो भिडिअ लिरनानै मोनखायो ओमफ्राय बिनि उनाव इन्टारभिउ स' आं दा नोंखौ बेखौनो फार्स्ट साजेस्ट खालायो नों बिदि भिडिअसफोरखौ नाय होननानै एराउन्ड 3 आवार्स 3 घन्टा गाहामसो गोलाव जायो 3.5 आं बेफोर बिदिखौ नायोमोन ओमफ्राय बिनि बाहेरा नों सिलेबासनि खोथा होनदों सिलेबासा भास्टखा आङो हायोबा नोङो सिलेबासखौ मुखस्थ'खौनो ला माने गोसोआव लाजोब मेन्सनि सिलेबासखौ बेसेबां टपिक दङ होमबा मा जायो आंबो गोसोआव लादोंमोन नों जेला निउस पेपार फरायगोन होमबा नों निउस पेपाराव मेरला जिनिसानो खामानि होआ नाङा बेना टपिक्सआनो ओरैनोसो जायो ओरैनो फरायनांगौ जायो नों टाइम वेस्ट जायो नों जेला नोंना सिलेबासा नोंनि खर'आव थाखागोन होमबा नोङो कनसेन्ट्रेटेडलि फरायनो हागोन निउस पेपाराव नैबे टपिक्सखौ फरायनांगौ बे टपिक्सखौ फरायनांगौ होननानै स' नोंना बेहाय टाइमा सेभ जागोन स' नोंसोर बेखौनो बुंगोन आं सिलेबासखौ गोसोआव लायाबाबो खाथियाव लाबाय था जेराव फरायो लिरनानै ला नङाबा सफ्ट कपि ला जेरक्स खालामना ला प्रिन्ट आउट खालामना ला खाथियाव लाबाय थानानै नों फरायबाय था नों सिलेबासखौ फरायबाय थाबा मोनसे नोंना फरायनाया मोनसे फकास जालांगोन मोनसेल' लामाजों थांबाय थागोन नोङो बे नङा मानसिफ्रा ओरै मोनसे भुल खालायो आं बेखौ बुंसै कि सिलेबास मोनबाय आं UPSC स्टार्ट खालाय फरायनांगौ जेने थेने आं फरायनांगौल' आंनाबो सिगाङाव बिदिनो जादोंमोन फरायनांगौ नालाय फरायनांगौल' सिलेबासखौ फोजोबनांगौ नाथाय बिदिजों जाया स्पेशली मेन्सनि थाखाय नोंना मोनसे स्ट्रेटेजि नांथारगौ नों टाइमखौ मारै मेनेज खालायनो मारै मानो आं एबार मा खालायदों 20टा कुइसनाव आं 20टायाव आं फोजोबथारनांगौ होननानै आंना सेमोनहाय मा जादोंमोन आंना एभ्रि टाइम 2-3 कुइसनसो थालांबाय थायोमोन स' 2-3 कुइसन्स थालांनाय माने एराउन्ड 40-50 मार्क्स आंना ओरैनो गोमालांखाबाय स' आंना एबारना मेन अबजेक्टिभआनो आंना पेपार कमप्लिसनसोमोन मोनसे कुइसनाव आं 7 मिनिटनि समय होगोन आं बिनि बाहेरा बारा होननानै जै 7 मिनिट्स थांबाय आं बेखौ एन्सारखौ डाइरेक्ट कनक्लुड खालायगोन होननानै नों बिदि एभ्रि कुइसन नोङो टाइमखौ डिभाइड खालायाबाथाय नोङो पेपारखौ कमप्लिट खालामनो खस्थ' जायो स' बेनो आं दा नोंखौ बेखौनो बुङो सिलेबासखौ अननानै हायोबा गोसोआव ला नङाबा खाथियाव दोनबाय थानानै फराय बास नाथाय बे जार्निखौबो एन्जय खालामनांगौ UPSC जार्निखौ नोङो एन्जय खालामनो हाबा नों सास्टेनेबल लं टार्माव सास्टेन खालामनो हाया नों जुजिबाय थानो हानाय नङा स' बे साबजेक्टफोरखौ इन्ट्रेस्ट लाबो फरायबाय था ओमफ्राय एन्जय खालामबाय जार्निखौबो फ्लेक्सिबल दोन दहाय जेरै सारा होनदोंमोन बे नङाखि नोङो एकदम गावखौनो गाव आइसोलेट खालायनांगौ होननानै लोगोफोरजोंबो ओंखार एन्टारटेनमेन्टबो खालाय सिनेमाबो नाय
गावनि मा खालायनो गोसोबो खालायजोब खालि कनसिस्टेन्टलि डेडिकेटल' खालायबाय था नों दैलि 6 to 8 hours फरायबानो नों बे एग्जामा डेफिनेटलि नों मोनगोन होननानै बे नङा कि नों सानसे 12 घन्टा 10 घन्टा फरायबाय नों नेक्स्ट दिन फरायला नङाबा नोङो 2-3 घन्टाल' फरायबाय दैलि 6 to 8 hours डेडिकेट खालायबाय था होमबानो नोंना 1 year मा नों फर्स्ट एटेम्पआवनो नों क्लियार खालायनो हागोन हेलो सर आंना गोसोआव मोनसेल' डाउट जादों कि बे भेरियास कारेन्ट एफेयार्सनि थाखाय ना बे निउस पेपार ओमफ्राय भेरियास मेगाजिन्सफोरजों माने कानेक्सन दोननांगौ माने स्ट्रेटेजि प्लेन खालायनांगौ आंना बेनि सायावल' डाउट दं दा सारा अननानै बेखौ जोंनो एसे लामा देखायलांनो हागोन नामा कारेन्ट एफेयार्सखौ फार्स्ट नों निउस पेपारनिफ्राय स्टार्ट खालायग्रोनांगौ निउस पेपारखौ एभ्रिडे फराय एभ्रिडे हिन्दु इन्डियान एक्सप्रेसआव बेखौ उथायो जोंना आसामावथ' सानसे लेटसो फैयो बेफोर मोननै पेपारा आजिखालि नाथाय जेबो प्रब्लेम गैला नों वेबसाइटआव फरायनो हायो आंबो एपआवसो फरायोमोन दा हिन्दुनि एपआवसो फरायोमोन ओमफ्राय बिदिनो बेहाय नोङो बेखौनो होनबाय आङो जेरै बुंदोंमोन नों सिलेबासा नों गोसोआव थाबा नों मोनथिखागोन नों निउस पेपाराव मा फरायनांगौ होननानै ओमफ्राय नों निउस पेपारखौ नों जेला नोङो बिदि सिलेबास मोनथियाबालासिनो फरायगोन निउस पेपारानो नोंखौ 2 hours 3 hours 2 घन्टा टाइम लागोन जानो हागौ नाथाय नों सिलेबासखौ मोनथिनानै फरायबा 1 hour-आवनो फोजोबगोन नों निउस पेपारखौ ओमफ्राय बिनि बाहेरा नों निउस पेपारखौ माबानो कमप्लिट खालामनो हायाबाबो कभार खालामनो हायाबा आजिखालिनि इनस्टिट्युटसफोर दङ अनलाइनफोर फ्रि मेगाजिन्सफोर मोनो मान्थलि कम्पाइलेशन्स जानुवारि साप'ज फेब्रुवारियाव मा मोनसे इस्युस जालांदों मा इभेन्ट जालांदों बेखौ कभार खालामनानै कम्पाइल खालामनानै मोनसे मेगाजिन बायदि एभ्रि मान्थ दिहुनो भिजन IASनिया बिराद जोबोद मोजां जायो आं एबारनि एटेम्पआव बेहायनो आंना कारेन्ट एफेयार्सआ टटेलि बेहायनो डिपेन्डेन्टमोन भिजन IAS बे टटेलि फ्रि नों बिसिनि वेबसाइटआव थांनानैनो डाउनलड खालामनो हागोन PDF-खौ फरायनो हागोन ब्रादार आंनि कुइसना बेनो आं UPSCनि थाखाय प्रिपेरेसन खालामनोसो होननानै आं जागायजेनबाय खोननै खोनथामसो खिन्थु फरायजेननायावनो जेबो बुजि मोनैनि थाखाय माने सहायै बायदि मोननायनि थाखाय बे आंनि थाखाय नंखाया होननानै आङो आगारनाय जादों दा बेनिखायनो आं मिथिनाया दा स्पेसिफिकेलि माखौ फरायजेनबोला माने हाजेनगोन आरो बिदिनो आं कनफिडेन्सखौ मोननो हागोन जे आं हागोन बेखौ फरायनानै दा सेकेन्ड कुइसना जे GS पेपार्सनि ब्रादारा बुंलांबाय बे GS पेपार्सआव माखौ ब्रादारा फरायनायमोन आरो माखौ जोङो फरायनांगौ होननानै साजेस्ट खालामो स' आं फार्स्ट कुइसनाव थांसै आं नोंनावनो सोंसै नोंथांनावनो सोंजा नोंनि फेभरेट साबजेक्टआ मा होननानै Political science. Actually, I'm not going to आंनि सिटुएसनाबो ब्रादारनि बायदियानो आंबो इन्जिनियारिं बेकग्राउन्डनिफ्राय बेनिफ्राय दा आं थालायनो बुंबाय बे इन्जिनियारिं साबजेक्टखौ फरायफिननो हानाय बे धर्ज दासिम गैला आरो बेनिखायनो आङो APSCनि एग्जाम आं एप्लाइ खालामबाय थांनाय बाराव आं पलिटिकेल साइन्स लादोंमोन खिन्थु बाहाय गोरा मोननायखाय आं जानो हागौ बेनि थाखायबो जाहैयासै आरो पलिटिकेल साइन्सखौ नों मोजां मोनो फरायनो मोजां मोनाखैमोन उपाय गैयामोन आरो बेनिखाय आं बेखौ चुज खालामनायमोन दा बेनिखाय आं दायो बेखौनो गोदान ब्रादारा जेरैबायदि साजेस्ट खालामबाय बे साबजेक्टखौ माबायदि चुज खालामनांगौ आं बेखौ दायो एप्लाइ खालामनो होननानै आं सिन्था खालामना लादों दा आं बेखौनो दहाय बुंदों जेरै कि नों सिलेबास नायबा नों नंखायनो होनदा 2-3 साबजेक्ट थिखांनानै लाबो सिलेबासखौ नाय नोंना मोनसे इनस्टिंक्ट फैखागोन कि नों बे साबजेक्टआव फरायबानो बे साबजेक्टखौ फरायलांबाय थानो हागोन होननानै नों दा पलिटिकेल साइन्सखौ डाइरेक्टलि नोङो थिखांनानै फरायदों जानो हागौ ओंखायनो बे इन्ट्रेस्टआ फैयाखै ओंखायनो जेबो नङा नों दस्रा साबजेक्टखौबो नायबाव नोंना बे साबजेक्टआव इन्ट्रेस्ट फैगोन जानो हागौ दा नोङो बेखौनो सिलेबासखौ नाय ओमफ्राय प्रिभियास इयार कुइसनफोरखौ नाय नों बेसेबां सिनायथि हायो नों कुइसन्सफोरखौ एसे आइडिया दं नामा नोंना बे कुइसन्सफ्राव माबाफोर आइडिया दं नामा स' ओमफ्राय नों फिउचाराव बेखौ फरायबाय थानो हागोन नामा बिकज बे साबजेक्टआसो नोङो दस्राफोरखौ नों एभ्रिडे डिभाइड खालामनांगोन नाथाय अपसनेल साबजेक्टखौ नोङो दैलि 3 hours 3 घन्टा डेडिकेट खालामनांगोन स' बेखौ नों दैलि फरायनांगौ ओंखायनो नों इन्ट्रेस्ट गैयाबानो बे साबजेक्टखौ लानो हाखानाय नङा बे इन्ट्रेस्टखौ लाबोथारनांगोन नों मोनथिखागोन आं होनोना नों मोनथिखागोन नों बबे साबजेक्टआव इन्ट्रेस्ट दङ नों बे एक्सारसाइसखौल' खालायग्रोनाय कि 2-3 साबजेक्टखौ थिखांनानै सिलेबासखौ नायनानै प्रिभियास इयार कुइसनखौ नायदो होननानै ओमफ्राय अबेबा टपिक्सखौ मोजां मोनो नामा होननानै आं दा बेखौल' साजेस्ट होनो हायो आरोखि GS पेपार सेकेन्ड कुइसना जाहैबाय नों GS पेपारनि मेटेरियल्स मोनथिनो लुबैदों मेटेरियल्सआवथ'
होनाय दंजोबखायो आजिखालि बेसिक मेटेरियल्स आंबो बेखौनो फरायदों जेरै जिअग्राफिनि थाखाय एनसिआरटिनि क्लास 11 क्लास 11 12 पलिटिनि थाखाय लक्ष्मीकान्त बेफोरनो बेसिक एनसिआरटि माने बेसिक बुक्सजोब आरोखि ओमफ्राय दाथ' डिटेलि मोनसे माबा जायो आं बेफोरखौ होजोबनांगौबा एसे गोलाव जायो दा नों आंखौ अननानै हायोबा आं मोनसे लिस्ट बानायखानाय दङ आं नोंखौ नोंनाव वाट्सएप नाम्बाराव नङाबा माबायाव आं नोंखौ फट'खौ सेन्ड खालामनो हागोन आरोखि माखासे डिटेलखौ उनाव कमिउनिकेट खालामनो हागोन जिहेतु जोंहा टाइमा सर्ट एसे टु दा पइन्ट कुइसनखौ खालाम आरो जों बारा सम होनो हानाय नङा सिभिल सार्भिसनि थाखाय माने मेन्सनि थाखाय नोट्स प्रिपारेसना बेसेबां इम्पर्टेन्ट जोबोद इम्पर्टेन्ट मेन्सनि सिगां आं मा खालामदोंमोन एबार माइक्र' नट्स होनो ना बुलेट पइन्ट्सआव मोननै वार्डआव लिरनाय बिदि खालामदोंमोन आं साप'ज नोङो अलमस्ट 4-5 नङाबा 6-7 लाइन्सनि पेराग्राफ बेखौ मा खालामोमोन ब्रेकडाउन खालामनाय अबे इम्पर्टेन्ट पइन्ट्स अबे किवर्ड्सफोर होननाय थायो होमबा बेफोरखौ आं बुलेट पइन्ट्सआव लिरोमोन मोनसे मोननै सेन्टेन्स बानायनानै एकदम पइन्ट वाइज लिरोमोन बे आंखौ मारै हेल्प खालाया होमबा आङो मेन्सनि सिगां रिभिजन खालामनो इम्पर्टेन्ट जायो ओमफ्राय बे फरिखायाव रिभिजनानो सबसे इम्पर्टेन्ट बेखौबो बुंनो थाङो आं नोङो माल्टिपल डिफारेन्ट नोङो लेखा फरायगोन नाथाय नोङो फरायबाबो डिफारेन्ट फरायबाबो नोङो एग्जामाव 3 घन्टानि एग्जामाव नोङो गोसोखांनानै नोङो लिरनो हायाबा पेपाराव प्रडिउस खालामनो हायाबा जेबो लाब जाया थ' नंखायनो रिभाइस खालामबाय थानांगौ खेबथाम खेबब्रै खेबबा जेसेबांखि हायो जेसेबां रिभाइस खालामबाय थानांगौ स' बे नों जेला माइक्र' नट्स बानायो होमबा नों रिभिजन खालामनाया मोजां जायो दा आं नोंखौ डेटखौ खोन्थाखाबाय रिभिजन खालामनो टाइमानो गैया एभ्रिडे जायो स' नों जेला फरिखा होनानै थाङो 5टायाव जोबो 6टासोआव नोङो सहैगोन नोंनि रुमाव नोङो रिभाइस खालामनो गोसो जानाय नङा स' बे माइक्र' नट्सआव नों ओरैनो उन्दुनानै दसे नायनो मोजां आरोखि नों थाबबो गोसोआव थायो ओमफ्राय नोङो गोसोआव मालाय बेखौ लिरनोबो हागोन आरोखि आरो बे माइक्र' नट्सआ माने एन्सार राइटिंआव बोरै हेल्प खालामगोन बे पइन्ट्सआ थाबाय नोंनो एन्सार राइटिंआवथ' नोङो कि पइन्ट्ससो नांगौ नालाय नोङो बे कि पइन्ट्सजों नोंथ' सेन्टेन्सखौ नों दानो हाखायो नों UPSC लिरदोंबा मेन्स लिरदोंबा बे केपासिटि थानांगौ कि नों सेन्टेन्स दानो हाखागोन होननानै स' नों बे कि पइन्ट्सजोंनो नों एन्सार दालांगोन जेबो नङा नों लासै लासैनो बानायलांबायल' था ओमफ्राय नों एन्सार राइटिंखौ प्रेक्टिस खालामबा लासै लासैनो बे गासिबो जाजोबगोन हेल' सर आंनि कुइसना बेदि आन्सार राइटिंखौ माबोरै इम्प्रभाइज खालामनो हायो बिकज आं टपार टक्स नायदोंमोन स' इयाव बुङो पेराग्राफखौ जेब्ला लिरोना एन्ड पेराग्राफखौ चेन्ज खालामो स' देयर हेभ टु बी कानेक्सन विथ द फार्स्ट पेराग्राफ माने मा जायो एन्सार राइटिंआबो मोनसे आर्टसो ओंखायनो आर्ट अफ एन्सार राइटिं होनो मेन्सआव स्पेसियलि टाइम मेनेजमेन्टखौ नायनांगौ माने डिफारेन्ट फैक्टर्स थायो आरोखि दा प्रेजेन्टेसननि थायो नर्मेलि स्ट्राक्चाराथ' एखेयानो जायो इन्ट्रडक्शन बडि ओमफ्राय कनक्लुजन इन्ट्रडक्शना 1-2 लाइन्सनि बडिया मेन जाहैबाय कनक्लुजनाबो 1-2 लाइन्सनि आरोखि स' मा खालामनांगौ जायो UPSCआव मोनसे कुइसननि आन्दारावनो 3-4सो कुइसन थायो बेखौ नोङो ब्रेकडाउन खालामनांगौ जायो माने ब्रेकडाउन खालामगोन नों बेखौ प्रेक्टिस खालामलांबा थाबानो मोनसिगोन ब्रेकडाउन खालामनानै साब हेडिंस होनांगौ किवर्ड्स होनाय जायो किवर्ड्सखौ नों साब हेडिं बादि होनांगौ साब हेडिं होदो बेखौ लिरदोलाय पइन्ट्सआव लिरदो नङाबा नों गोसोबा पेराग्राफआव लिरनो हागोन औ फ्ल'चार्ट बेसेबांखि इनोभेशन लाबोनो हायो नोङो जिअग्राफि बादि पेपाराव नोंना बेसेबांखि नों जिअग्राफियावथ' एभ्रि कुइसन डायग्राम नांखाथारगौ डायग्राम गैयाबा नों मार्क्सखौनो मोनखाया स' जेसेबांखि नों इनोभेटिभ जानो हागोन ओरै फ्ल'चार्ट देखायनानै नोंना टाइमाबो सेभ जागोन नोंना एन्सारा एसे इउनिकबो जागोन स' बेनो नोंखौ मार्क्सबो बांसिन बारायहोगोन हेल' सार most of जोंना स्टुडेन्टफोरा जोंना फाउन्डेसना थिग जाया most of माने नट वे आंना फाउन्डेसना बारा थिग नङा आरो जों जा बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय जेनेबा फरायनायफ्रावबो फाउन्डेसना फार्स्टनिफ्राय थिग नङा स' माइ कुइसन इज देट सोरबा साजेस्ट होयो जे we should start with NCERT book that is from class 6 to 12. So if we start from class 6 to 12, then it will help, very helpful
it becomes very helpful. So should I start with this way or what? Sir, please, sir. Thank you, sir. You can definitely start from that. Okay, there's no hard and fast rule like from where to start. If you are comfortable from class 11, 12 itself, it's okay. You're fine. Okay, but if you are not comfortable with what is being taught in class 11 or 12, you can start from class 6. Okay, 6. If you find it too simple, you can start from class 8 and 9. You see, everyone has a different understanding, right? Everyone has a different understanding. My understanding will be different than yours. Okay, so that's not an issue at all. If you have a problem from understanding the higher levels, there's no problem at all. You can definitely start from class 6. Okay, it will build a base also. Yes, you continue. Okay, you continue, and it won't take much time. Okay, it won't take much time. You will be finishing up in very few days. The class 6, 7, 8 till 10. The things are very simple, so you will be finishing up very early. The things which will take time is in 11 and 12. जाय फरायसाफोरनाव सोंथि दंबावोब्ला बहियाव जाहाथे लिरनानै गावनि WhatsApp नाम्बार नहले इमेल नाम्बारखौ जाहाथे होफैयो सोंथि थानायफोरा लिरनानै जाहाथे आंनो होयो आं बेखौ फोरमाननो आरो सासे जोंहा बर' दंबावो मनोज स्वर्गियारि बे जोंनि UPSC कोचिंनिनो बिथांमोना बर' फरायसाफोरखौ हेल्पफुल खालामबाय थागासिनो दङ दा ओंखायनो फरायसाफोरनाव सोंथि दङ बे कुइसनखौ सोंनानै WhatsApp आरो इमेल एड्रेस दङब्ला जाफैयो बेखौ खावलायनाय थाबाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो दा अलमस्ट लेट आफ्टारनुनानो जाबाय ओंखामबो उखैलायबाय जानो हागौ स' फैनायनि थाखाय आं बयखौबो खेबसे साबायखर बावहरबावबाय थेंक इउ वान एन्ड अल